Hello friends, बरायबाय चेनेलाव पिन कनसेप्टआव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बर्डार्स अफ इनफो इउट्यूब चेनेलाव BTC TET नि लेटेस्ट आपडेट फैदों एबा बिथां इमा फोसावबाय जे आन्दोआव मा जामारदों एबा TET नि रिजाल्टखौ माब्ला मोनगोन आरो मोनला नामा गोबां स्टुडेन्टस नेगासिनो नङा होमबा जे LPUP 984 पोस्टआव साख्रि मावनो जायफ्रानाखि मेरिटआव दङ दा बे मेरिटखौ मानो होनो हायाखै दिनै फोसावदों दा लेटेस्ट आपडेट बेनो आरो 17 जुनाव गोदान साख्रि Gr-3 Gr-4 प्लस आसाम पुलिस आसामाव पावार बेनो जाबाय टास्क फोर्स मानोना साख्रि होनाया गासिबो आसामनिफ्रायसो पावाराव दङ नामा दा बेनि सायाव जों सावरायगोन दा जाय नोंथांमोना बर्डार्स अफ इनफो इउट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोननो हायो दा जोङो फार्स्टआवनो सावरायगोन BTC TET खौ मानोना जों जेब्लायबो प्रायोरिटी होदों जे जोंनि बर' स्कुल एबा LP स्कुलनि थाखाय फोरोंगिरि नांगौ होननानै थोजासे बिबांनि गैया मानोना गंसे स्कुलाव सासे फोरोंगिरिया 30 स्टुडेन्टखौ फोरोंनायाव गोबां प्रब्लेम जायो दा जायनि जाउनाव थाबनो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनजानो लुबैदों जोंनि गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो जाय स्कुलाव फोरोंगिरि मावगासिनो बिथांमोनाबो जुदि सिंगल टिचारा माने थाब साख्रि होयोबा गोजोननाय फोरमायदों सरकारखौ दा बेखायनो सरकारा जाहाथे थाबनो इनिशिएटिभ लायो दा बेखौ दोनथ'नानै जों दायो थांनो अफिसियेल साइडआव दा जों फैबाय अफिसियेल पर्टेलाव नैबेयाव अफिसियेल नटिसआ दङ 984 पोस्टआ दा बेनि रिजाल्टखौथ' गोबां भेरिफिकेसन खालामबाय थांनाय बारनि सरकार UPPलाबो भेरिफिकेसन खालामबाय आरो BPबाबो गावसोरनि सरकार फैनानै माने भेरिफाइ खालामबाय दा खोथाया जाहैबाय जुदि सरकारा सिगाङाव थानायमोनबा थाब रिजाल्टखौ मोनसिगौमोन नाथाय गोदान सरकार जाबाय नालाय माखासे टेकनिकेल खामानि थायो प्रसेस थायो आरो बे प्रसेसा जोबजोब्बाय होननानै बिथां इमा फोसावना होदों दहाय मिडियानि गेजेराव दा बे भिडिअ क्लिपखौ नायनोबा नोंथांमोना फेसबुक पेजाव थांनानै माखासे बर'फोरनि मिडिया चेनेल दङना बाव नायबानो जाबाय आं नैबे चेनेलाव होला मानोना माखासे प्रब्लेम जानो नागिरो मालायनि भिडिअखौ होयोब्ला दा जियानो जा आं खोन्थागोन जे बिथाङा मा होनदों नोंथांमोना फोरमायगोन मेक्सिमाम नुखाबाय जानांगौ दा माने भेरिफाइ गासिबो जाखाजोब्बाय होनना बुंदों नाथाय मोनसे बाथ्रा जेनोखि निउस दङना थ' बिथांमोननि केन्डिडेटआ टटेल बेसेबां दं आंनाव आइडिया गैया आरो कमेन्ट्स खालामबानो जाबाय जुदि मिन्थियोबा सोरबा दा बिथांमोना मा हाइ कर्ट होदों होनना बुंदों आरो लोगोसे सुप्रिम कर्ट माने केस होदों होनना बुंदों जायनि जाउनाव हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआ अर्डारखौ होआखै रिजाल्टखौ होनो बेखौ इमा फोरमायना होदों बेनिखायनो रिजाल्टखौ माने गोसोबादि होनो हायाखै होननानै बिथाङा बुंदों आरो दा बाथ्रा बेसो दा निउसफोरा केसखौ होमारदों नामा खोथाया बेसो आरो जे हियारिंआ माब्ला दङ जुदि होदोंबा स्टे अर्डार थायोना बे स्टे अर्डारखौ जों दा नुनो मोनाखै बे नंगौना नङा बे मोनसे डाउट थाबाय गोबां स्टुडेन्टसा बेखौ कमेन्ट खालामदों थ' बे जियानो जा जुदि स्टे अर्डार दंबाथ' रिजाल्टखौ होनो हाखाया बे जाहैबाय मोनसे आपडेट जुदि गैयाबा स्टे अर्डार गैयाबा रिजाल्टखौ होनो हागोन आरो जुदि थारैनो जुदि निउसफ्रा केस होमारना दङबा खोथाया बेसो जे बिथाङा इएमआ बुंनाय बादिब्ला माने गोबां लेट जागोन आरो दा गोबां लेट जाबाय थायोबा रिजाल्टखौ जुदि सरकारा जुदि होनो हायै कन्डिसन जायोब्ला थारैनो जोंनि LP स्कुलाव कन्डिसना मा जागोन ओरैनो जोंनि गामि ओनसोलाव सासेल' फोरोंगिरि दङ बेनिफ्राय स्टुडेन्टआ माने बारा दङ अब्ला हारसिं माखौ क्लास लाथ्र'नो आरो जाय नैबे LP स्कुलाव जुदि सासेल' फोरोंगिरि दङ अब्ला गार्जेनफ्रा पेरेन्टसफ्रा गावनि स्टुडेन्टखौ बावहाय बोरै स्कुलाव फोरोंनो गोबां प्रब्लेम जायोना दा बेखायनो सरकारा बुजिनांगोन आरो जों बयबो बुजिनांगोन जाहाथे थाबैनो थिसननायखौ होनो हायो आरो स्कुलफ्रा बर' मिडियामना जाहाथे स्मुथ फांसन जायोबा क्लास जायो नङाबा जोंनि बर' मिडियामा गोबां प्रब्लेम जागोन आरो खायसे स्कुलाव फोरोंगिरि गैयिनि थाखायनो स्टुडेन्टआ बहाबा 06 05 एबा 02बो माने क्लास वाइसआव दङ आरो हौवाफ्रा बहाबा 00 बहाबा हिन्जावफ्रा 01 मोनसे क्लासआव आरो बहाबा क्लासआवहाय सिंगल माने दङ गोबां बेबादि रिपर्टआ सफैदों दा जियानो जा आइ हप जाहाथे बे रिजाल्टआ जाहाथे 984आ थाबैनो बे जुन दानावनो मोनो दा समजों लोगोसे जाहाथे सरकारा थाबैनो खामानिखौ मावो दा बेखिनि आपडेट टेटनि सायाव जुदि हाइकर्टआ जुदि दोनबाय थायोबा खिन्थु रिजाल्टआ गोबां लेट जागोन दा बेखिनि BTC टेटनि सायाव दानिया Gr-3 आरो Gr-4 गोदान साख्रिया 17 जुनाव नंगौ नामा दा जों बेखौ थांसै आसाम स्टेटआव दा बेनो मोजां खबरा नंगौ 17 जुनावहाय गोबां नोंथांमोना ससियेल मिडिया नुदों जानांगौ बाथ्रा जाहैबाय आसामावहाय गोदान सरकार जाबायना NDA सरकार अके थ' 2 लाख साख्रि होनो टारगेट लादों बेनिखायनो मोनसे टीम खालामदों स्पेशल टास्क बेनिफ्राय फर्स नैबे स्पेशल टास्क फर्सआ जेरावबो खामानि मावगोन BTCआव मावगोन बेनिफ्राय काउन्सिल जि दङ बेखौ फोसावखादों जोंनावहाय गासै 6 सिडिउल होनोबा 3 दङ ना बेनो जाबाय डिमा हासाव कार्बि आंलं बेनिफ्राय BTC कार्बि आंलंनि थाखाय मोजां खबर मैया टेटनि रिजाल्टखौ बिथांमोना मालाय होबाय नाथाय BTCआ होनो हाथ'वाखै माखासे जाहोननि थाखाय दा बे स्पेशल फर्सआ स्पेशल माने टास्क फर्सआ बे टीमा आरो
डिपार्टमेन्टेल वाइसआव गोबांथार डिपार्टमेन्ट्स थायो नालाय हमना ला 40+ डिपार्टमेन्ट्स दङ हमना ला दा BTC आव आरो हमना ला एग्जाम्पल आरो गोबां दं आसामाव दा बे डिपार्टमेन्टआव मा भेकेन्सि दङ ग्रेड 3 आव आरो लोगोसे ग्रेड 4 आव बेखौ हिसाबखौ लागासिनो दङ आरो नटिसखौ हरदों डिपार्टमेन्टेल वाइसआव बेखौ इन्टारनेलि जों मोनथिदों दा नैबे डिपार्टमेन्टआ नैबे स्पेशल टास्क फर्सना माने रिपर्टखौ होनांसिगौ दाहालागै होबाय जानांगौ इन्टारनेलि सिङावहाय दा बेखायनो बुंदों जे 17 जुनाव बिनि डाटाखौ ओंखारगोन जे ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आ बेसेबां लांदां मासि दङ आरो लोगोसे आसाम पुलिस बेयाव माने गासैबो आरो दा बेखायनो 17 जुनावहाय खबरखौ मोनगोन बायदि थासारि दायो दङ बाट आं 100% बुंथ'वा नाथाय गोबां ससियेल मिडिया बुंबाय जे 17 जुनावहाय साख्रि फैगोन होननानै बेनो आरो माने भेकेन्सिखौ फोसावनो हागौ आरो अके भेकेन्सिखौ फोसावनो हागौ यानो अब्ला गासिबो जुदि रेडि जामारोबा एडिआरइ 3.0 आ नैबे ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आवहाय फैगोन आरो आसाम पुलिसावबो फैगोन आरो सबसे मोजांसिना जाहैबाय TET आव फैगोन अके TET दा TET होनोबा फोरोंगिरि बे लाइनावहाय गासै 70,000 नि खाथियाव भेकेन्सिया दङ दा बेखायनो मोजां खबरा बेनो स्पेशल TET अके स्पेशल TET नैबे बर' मिडियामनि थाखाय 28 जुनाव आनजाद जानो थांगासिनो दङ मोजाङै होदो आरो बेनि रिजाल्टआ थाब मोनगोन 28 जुनाव एग्जाम जाखांनानै जुलाइआवनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननानै आगस्ट सेप्तेम्बरावनो साख्रिखौ मोनगोन मानोना स्पेशल होनदों नालाय नैबे बर' मिडियामनि स्पेशलनि थाखाय माने थाब भेकेन्सिखौ होगोन आरो बेखौहाय आबसु आरो लोगोसे बर' साइड सबाया गोबां नाजानानै लाबोनो हादों बे स्पेशल एग्जामखौहाय टेटखौ दा बेखायनो पस्टखौबो थाबनो बिथांमोना नारसिननो हागोन आरो थाबनो पस्टिं खालामगोन आउट अफ BTC आव खिन्थु साख्रि जाहैगोन आरो बर' मिडियाम स्कुलाव बेनो जाबाय LP आरो UP आव माने आउट अफ BTC आव पस्टिं जागोन नोंथांमोना खिन्थु BTC आव बेखौ मोननाय नङा आरो मोनसे बाथ्रा जुदि नोङो स्पेशल TET पास जायोबा नोङो BTC आवबो बे TETनि सार्टिफिकेटजों नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन नेक्स्ट लेभेलाव जेब्ला BTC आ साख्रि दिहुनो TET लाइनाव दा बेखिनि आरो बेखायनो एग्जामखौ मोजां होदो जाहाथे साख्रिया जाना फैयो आरो ग्रेड 3 ग्रेड 4 आथ' फैखासिगोन दा लास्टलि BTC ग्रेड 3 ग्रेड 4 खौ सोंनो हागौ दा बिनि सायाव आं दा बुंथ'ला जेबो नेक्स्ट लेभेलाव सावरायगोन बिनि सायाव बेखायनो बड'जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायबाय था आरो जायफ्रा चेनेलखौ जों साबस्क्राइब खालामना ला जुदि इन्ट्रेस्टेड दङबा साख्रि मावनो नोंथांमोना जेब्लायबो आपडेट नाय आरो माब्लाबा माखासे कन्ट्रेक्चुवेल साख्रि ओंखारो बेवहाय थाब साख्रि मोनो स' बेखायनो नायबाय था जाहाथे नोंथांनि थाखाय खामानि होयो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट